गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरबाय। दाख्लैनि थांनाय 3 थारिख खालि जानाय मोनानि 10:35 10निफ्राय 11:00सोनि गेजेराव हरनि बेनि जाथायखौ लानानै माखासे गसर मोननायखाय जों दा मिडियानि गेजेरजों मोनथिहोफिननो नागिरदों। दा थांनाय 3 थारिख खालि जोङो हरनि 10टा 10:30 बिनि गेजेराव जों ओंखारलांबाय थानायाव मोनसे स्करपिय' जों थांनायाव मोनसे टार्निं दं। बे टार्निंआवहाय जोङो न' फारसे थांबाय थानायाव मोनसे स्करपिय' गारि फैनानै ओंखारबोदों। बे स्करपिय' गारिया S16L 8522 जोङो गियान बसुमतारिजों आंजों न' फारसे थांगासिनोमोन। जोङो बाइकजों सालायनाया आं सालायदों, ओमफ्राय स्करपिय'आ माने फैनानै ओंखारनानै गोदोनायाव हमफैदों आंखौ, मा दादागिरि होननानै आंखौ। दाना बिसोरथ' जौफेजोबखानाय, स्करपिय'आव साब्रै साबा दं। ओमफ्राय स्करपिय'आव साब्रै साबा, जों सानैल' गिबाय जोङो। ओमफ्राय एसे नारा नाथा जालायबाय। ओमफ्राय बिदिनो होख्राव एसे गन्डगल जानायाव मानसिफ्राबो गेदारिं जाहैबाय। दा बेयावहाय माने मानसिफ्राबो गेदारिं जानायाव बिसोरो खारदों। बिसोर खारनायाव माने जोङो बिसोरखौ होसोआखैबो, बिसोरखौ जेबो माबा खालामाखै। ओमफ्राय दा बिसोर होनदों सिलाइ थुदों मादों बेबायदि होनदों। दा गियान बसुमतारिखौ सिलाइ थुदों मादों होनदों। ओमफ्राय आंखौ जानायाबो आंबो दङ नालाय, माने जोंथ' थांफाजोबो बेखौ होननाय माने आंजों थांफादोंमोन मोनायाव बियो। ओमफ्राय बिदिनो गावसोरखौ थिखोनानै सिलाइ थुदों मादों बेबायदि खोथा होनदों। बबेनिफ्राय सिलाइ मोनखो माने निउसफ्राव नुनो मोन्दों आरो मैया। ओमफ्राय जोंखौ बिदिनो FIR माने गियाननि नामाव बायदिसिना FIR होदों, बे बुनाय मानायनि। ओमफ्राय दा जोंबो बे नंथारै खोथाखौ माबानानै एगेन्स्टआव FIR होफिननाय जादों। नोंथांमोनखौ गारि बुख्रुबदों होनदों, बेसेबां सैथो? गारि बुख्रुबनायाथ' बे नंखाया, टटेलि नंखाया। बिसोर बानायनानै होनखानाय माने फेकखा। गारिया माने जेबो जाखायाखै, जों गारिखौ आखाइबो होआखै। माने मानसिफोरजोंसो जों नारा नाथा जादों। गावखौ फार्म हाउसनिफ्राय दिखांनानै लांनानै जे बहाबा बुहैदों होननानै। बिसिनि बबेहाय फार्म हाउस दं, बहाय मा दं, जोंहा जेबो माबा गैया। जाथाय जाखांनानै बे मानसिफोर फोरसा जानायाव जोङो रुम फारसे न'आव थांलालै होननानै रुम फारसे जों आवगायबोफिनदों, न'आवबो थाङाखिसै जोङो। बिनि देहायाव जे बुजानायनि आघात नुनाय मोननाय जादों। बिसोर आघात मोनदों, गावहा जौ लोंनाय मानसि, सोरजों मा जाहैखो बेखौ जोंथ' बुंनो हाला। माने गाव सोरजोंबा आरो जोंजों जानाय बादि जाहैदों जागोन। ओमफ्राय बेवहाय गाव बुजादों जागोन। मानसिया जौ फेखानाय, जेबो रोंखाया, गामसा गानलायनायमोन। बिथाङा जे नोंथांमोनखौ केस जाबसिनदोंमोन, गियान केस होफिनबाय नामा? बेखौथ' काउन्टार केस होबाय आं। औ, गियान बसुमतारियाथ' बेसारा बेसेबां जेबो माबायानो गैया, बेखौ ओरैनो केस होबाय। ओरैबायदि बे गियोसो मानसिया, बेखौ केस होदोंमोन बे। ओमफ्राय दा आंबो दं नालाय, आं बिनि सायाव काउन्टार केस होफिननाय जाबाय। जायखिजाया नोंथांमोना बिनि देहायाव मोदोमाव आखाइ जों मोदोमाव आखाइ होआखै, खुनु माबा गैया बेहाय। खिन्थु गाव जौ फेनाय मानसि, सोरजोंबा बेबायदिनो जाहैबावदों खोमा, जोंजों जानाय बादि। बिसोरजों जादों खोमा, फार्म हाउसआव थिखोदों मादों होनदों, बे गासिबो टटेलि फेक। ओरैनो नोंसोर लोगो मोननाय जाथाय जानाया बहा? लोगो मोननाय जाथाय जानाया बे NRL पेट्रल पाम्पनि अपोजिटआव, अरुप कुमार दैनि माबायाव, खाथियाव हाबजेननाय माबायाव। सिनायलायखायो नामा नोंथां? सिनायलायनो माने बिसोरो जों जेबो सिनायलायनांगौनि माबा गैया, सिनायलायाबो बेखौ। ओरैनो गोरोन्थिया सोरनि बेयाव? गोरोन्थियाथ' टटेलि बिसिनिखा। ओंखारनानै माने गोदोनायाव हमग्रोनानै नारदों। ओमफ्राय बिदियावनो एसे नारा नाथा बेबायदि जादों आरो। खिन्थु बायदआव होननाय बायदिब्ला नोंथांमोना बबेनि दादागिरि होननानै बुंदों नोंथांमोना? बिसोरसो बेबायदि होनदों, माने बबेनि दादागिरि, सोरनि मानसि बेबायदि बुंदों बिसोरो। माने सोरनि मानसि, सोर दं लेंहरजोब, बेबायदि खोथाखौ होनदों। नारा नाथा नारलायनानै आरो सौबावदों बिसोर। गारिनिफ्राय साब्रै साबा ओंखारनानै सोर बुखो एटाक खालामबावदों। ओमफ्राय जोङो एसे होख्रावलायनाय जानायाव, मानसिफ्रा गेदारिं जानायावसो बिसोर खारदों। ओमफ्राय बे खारबाय नालाय, जोंबो माने उसुबिदा मोननानै दिनै न'आव थांला, दिनाबो गाज्रि जासिगोन होननानै जों थाङाखिसै।